हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबावबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बिथां बि बयसनि सायाव। मानोना बयबो मिथिखाबाय जानांगौ बि बयसआ गावनि यूट्यूब चेनेलाव मोनसे ट्रेलार फोसावदों। बे फोसावनायानो जाहैबाय मुभि। बे मुभिखौ ट्रेलारखौ बिथाङा दाखालि बावैसो सिगां फोसावनाय जाबाय। दा बिथांनि बे मुभिखौ जों दा बावैसोनो नुनो मोनसिगोन। मानोना बिथाङा फैगौ 7 जुलाइनि फुंनि 9:47 बाजियाव रिलिज खालामनो थांगासिनो दङ। दा बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव फोसावनो नाजादों। मानोना बिथांनि बे सिनेमा जायनाखि एक्सन मुभि, बे एक्सन मुभियाव बिथाङा जेरैबायदि ट्रेलार होदों, बे बिथांनि ट्रेलार होनाय बायदिब्ला खुब नायनो इन्ट्रेस्ट जागोन। आरो एक्सनबो, आरो बिथांनि जा स्टाइल, डिफारेन्ट स्टाइल, बे स्टाइलखौ नुनानै जों बयबो गोसो गुदुङै नेनानै दङ। दा ओंखायनो आं सानो नोंथांमोनाबो बयबो जाहाथे बिथां बि बयस चेनेलाव जेला फोसावगोन बे 7 जुलाइ अक्ट'नि फुंनि 9:47 रिंगायाव रिलिज जानाय लोगो लोगो जाहाथे नोंथांमोन बयबो बिथांनि मुभिखौ जाहाथे नायो। आरो बिथांनि बे डिफारेन्ट स्टाइलनि बे एक्सननि मुभिखौ नायनानै जाहाथे नोंथांमोना बयबो गोजोननाय मोनगोन। आरो बिथांनि जाफुंसारनाया माबायदि जों बेखौ मोनदांनो हागोन होननानै आं आसा। बिथां बि बयसआ जोंनि बर' माहारिनि गेजेराव सासे जाफुंसार इउटुबार। मानोना जोंनि बे बर' कमिउनिटिनि गेजेराव दिनैसिम सासेबो 1 मिलियन साबस्क्राइबार नायगिरि मोननो हायाखै। नाथाय जोंनि बे बि बयसआ गावनि बे बि बयस यूट्यूब चेनेलाव गासै 1.4 मिलियन साबस्क्राइबार मोननो हानाय सासे जाफुंसारनाय सासे इउटुबार। नाथाय जोंनि नर्थ इस्टनि गेजेराव गोबां एसामिस हारिफोरनि गेजेराव दङ, जेरै डिम्पुस ब्लग, डिम्पु बर'आ, आरो बेनिफ्राय मिस्टार फुजिर रहमान। बिथांमोना जाफुंसारनाय सासे इउटुबारफोर। आरो बेनि अनगायैबो गोबां इउटुबारफोर दंबावो एसामिस माहारिफोरनि गेजेराव, नर्थ इस्टनि गेजेराव। नाथाय बि बयसआ जोंनि बर' माहारिनि गेजेराव सासेल' जाफुंसारनाय इउटुबार। दा बिनिखायनो नोंथांमोन बयबो रायजो राजा नायगिरिफ्रा जाहाथे बिथांनि मुभिखौ नायनानै आरोबाव सापर्ट खालामो आरो गोजौ फारसे दावगालांनायाव जाफुंसार जाहोयो, आं बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो नोंथांमोन बयबो जाहाथे फैगौ 7 जुलाइआव रिलिज जानो गोनां एक्सन मुभि मुभि, बे मुभिखौ बयबो नायो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। दा बिदिब्ला नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।